गरेश्वर बिष्णुराभा भवनाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना सेथि जि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ दिनै जोङो खुंफुंबाय आरो बेवहाय जोङो थान्दै मेलनि गेजेरजों जोङो गोदान कमिटि मोनसे जोङो दाफुंनानै लानो हादों आरो बे लेखायै आं एबा हांगामा नार्जारिखौ आफादगिरि हिसाबै सायख'दों आरो गाहाय नेहाथारि हिसाबै बड'लेण्ड बुब्लि निउसनि एडिटर इन चिफ बिथां राकेश रामसियारिखौ गाहाय नेहाथारि हिसाबै सायख'दों। दा दिनै जोङो गोबां आलासि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय लेखा बिथांमोना जोंनि मेलाव नुजाथिनो हादों आरो गोबाङानो नुजाथिनो हायाखै। दा बाथ्राया जाबाय मा अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना जोनोम जानायनि थांखियानो जाबाय जोंनि जि बर' निउस मिडिया बे मिडियाखौ जोङो मुलुग दरबाराव जोङो सिनायथि होनांगौ आरो जोङो जिहेतु बर' रावा 8th सिडिउलाव हाबबाय आरो बे 8th सिडिउलाव हाबनाय मोनसे रिकगनाइज राव संबिधाना गनायथि होनाय राव आरो बे लेखायै जोङो जोंनि रावखौ थुनलाइयावल' खिमाबद्ध लाखियाब्लासिनो जोङो मिडिया लाइनावबो लाबोनानै जोंनि जि राव बेखौ जोङो गोसार होनांगोन आरो दिनै जों बयबो मिथिगौ जे मिडिया जाबाय बा बे मिडिया जाबाय माने गणतन्त्रनि चतुर्थ स्तम्भ जायखौ ब्रैथि खुन्थिया होनना बुंनाय जादों। दा बेयो जोङो जोंनि जेसेबां निउस पर्टेलफोर दङ बा जोंनि खौरांगिरिफोर दङ बिथांमोना जोबोद माने खस्थ' खालामनानै दिनै जोंनि फिसा फिसा गामिनिफ्राय बायदिसिना जेंना जेंसिफोरखौ निउस पर्टेलनि गेजेरजों जोङो जोंनि बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन हारिनि मानसिफोरनोबो जोङो फोसावनो हादों बा फोरमायनो हादों। दा दिनै गुबुन मिडिया एसामिस बा हिन्दी बा इंलिश जे मिडिया दङमोन बा सेटेलाइट चेनेलफोर दङमोन बै सेटेलाइट चेनेलफ्रा जोंनि बर' हारिनि माखासे जेंनाफोर बा माखासे आंखालफोर माखासे जेंनाफोरखौ बिथांमोना फोसावामोन। दिनै बर' निउस पर्टेल जानाय लोगो लोगो जोङो मोनफ्रोमबो आसामनि बे खर'निफ्राय बै खर' जोङो जोंनि जेंनाफोरखौ जोङो बेवहाय फोसावनो हादों आरो मिथिनो हादों आरो दिनै बेखायनो जोङो गौरब खालामो जे एस'सिएशननि गेजेरजों जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। दा दिनै जोङो गोबाङानो निउस पर्टेल माने जोंनि गोबाङानो माने गोरोन्थिबो बुजियो एखमबा खायफाया दा जों बे गोरोन्थिफोरखौ जोङो मोजाङै खुद्रायना होनो थाखाय जोङो सानसे सम लानानै जोङो दैदेनगिरिफोरजों जों सावरायनो सानदों आरो बे सावरायनो गोनां बाथ्राया बेनो जे हमनानै लाबाय जोङो मोनसे निउसखौ खालामनो थाङोब्ला जुदि UPPLखौ रायोब्ला अब्लानिया जोंनिया मा जागोन जोंनि रिपर्टार्सआसो दाय जायो। बुंग्राया बे माने BPFनिया बुंबाय UPPLनि हेंथायै अब्ला साংবাদিका दाय जानोसै रिपर्टार्सखौसो दाय जानोसै निउस पर्टेलखौसो दाय जानोसै जों बिथाङा बुंनायखौ दाय जालिया। दा बेबायदि जोंनियाव जादों। हमना ला आरोबाव बिदि जायो सोरबा सासेया दाय खालामदों बे दाय खालामनायखौ दायनिगिरि होननानै सोरबा सासे मानसिया जोंनि निउसनि गेजेरजों बुंबाय बै दाय होग्रा मानसिया जोंखौसो दाय जायो। दा बेखौ दाय जाया। दा बेफोरबायदि माखासे माने प्रब्लेमसफोरा जोंना फेस जादों ग्रासरुट लेभेलाव जोङो माने जोंनि साংबादिकफोरा जोंनि रिपर्टार्सफोरा बेफोरबायदि फेस जानो गोनां जादों आरो जों नुदों जे खायफा लिडारफ्रा जोंनि बर' निउस पर्टेलफोरखौ गुरुत्त' होआ आखाइ खरसानि थाखाय हमना ला बिथांमोननो 100 हरोब्ला जोंनो माने 10 थाखाबो हरनो नागिरा। दा जोंनि निउस पर्टेलफ्रा बेबायदि दरमा मोना। एसामिस निउस सेटेलाइट चेनेलनि रिपर्टार्सफ्रा बिथांमोना दरमा मोनो सेलारि मोनो नाथाय जोंनि निउस पर्टेलनि रिपर्टार्सफोर बा निउस पर्टेला जोङो जातीय सेन्टिमेन्टजोंसो जोङो निउस पर्टेलखौ बानायदों। जातीय सेन्टिमेन्टनि थाखायसो जोंनि रिपर्टार्सफोरा जोंनि माने खायफा माने एसे रोंगौथि थानाय मानसिफ्रा मबाइल गंसे लाना लग' लानानै सोरबा केमेरा लानानै निउसफोरखौ खालामदों। दा बेखौनो हयथ' माखासेया बेलेग नोजोरजों नायो गुबुन नोजोरजों नायो। दा बेनिखायनो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय आङो बेखौनो खावलायनो लुबैदों जाहाथे बेफोर जोंनि रिपर्टार्सफोरनि सायाव एबा जोंनि निउस पर्टेलनि सायाव गोरोन्थि साननायफोरखौ नोंथांमोना माने गोरोन्थि साननो नाङा। मानो होनना बुङोब्ला बैफोर गोरोन्थिनि थाखायनो एखमबा जोंनि रिपर्टार्सफ्रा गोसो बायो। गोबां माने रिपर्टार्सफ्रा दिनै बेफोरबायदि बुंजानायनि थाखाय बेफोरबायदि बाहायजानायनि थाखाय माने जना थानो गोनां जादों। दिनै जों नुदों जे दिनै एसामिसफोरावबो गोबां माने गिदिर प्रग्रामफोरखौ एडभार्टाइज होयो नाथाय जोंनि बर' निउस पर्टेलफोराव एडभार्टाइजफोरखौ होनो नागिरा। दा जोंनियाबोथ' खमसे खम 50 माने साबस्क्राइबार दङ। जोंनि भिउवार्सफोराबो मालाबा 1 लाख 2 लाख थाङो एसामिसनिख्रुइ जोंनियाबो मालाबा बारा थाङो नाथाय जोंनि मानसिफ्रा मा खालामो जे बबेबा मोनसे गलानियानो जा अबेबा मोनसे माने अनुस्थाननियानो जा अबेबा मोनसे फरायसालि कलेजनियानो जा बैफोर एडभार्टाइजफोरखौ जोंनो होनो नागिरा बा पलिटिकेल पार्टिनि मिटिंनि माखासे बुंनांगौ बाथ्रा बा पलिटिकेल पार्टिनि माखासे एडभार्टाइजफोर माबाफोर थायो बा सरकारनि एडभार्टाइजफोर थायो
दा सरकारनियाथ' माखासे माने क्राइटेरिया थागोन बेवहाय जेनेबा बिनि खोथाया आलादा खिन्थु माखासे निउस आइटेमफोरखौ जोंनि बर' हारिनि माने निउस पर्टेलफ्रावबो जाहाथे बिथांमोना हायो आं बेखौ माने रिक्वेस्ट खालामदो जाहाथे नोंथांमोना जिहेतु जोङो गोबां माने खस्थ' खालामनायनि गेजेरजों नैबे 5 बोसोर 6 बोसोरनि गेजेराव 5 बोसोर 4 बोसोरनि गेजेराव गोबां खस्थ' खालामनानै जोङो निउस पर्टेलखौ जों फोथांना लाखिदों आरोबाव निउस पर्टेलनिफ्राय जों सेटेलाइज खालामनायनि जोंहाबो सिमां दङ जोङो खौसेयै जोंनि बर' हारिनि हमनानै ला जोङो गोबां मानसिखौबो जोङो बासायबाय खायफा निउस चेनेलनि एसामिस निउस चेनेल बा गुबुन निउस चेनेलफोराव थांनानै जोंनि मानसिफोरखौ दाय हमनानै माने नोंथाङा करापसन खालामदो उमुक खालामदो तुमुक खालामदो नंथारिखौनो जाबसिनानै खोथाया आलादा खिन्थु माखासे निउस आइटेमफोरखौ जोंनि बर' हारिनि माने निउस पर्टेलफ्रावबो जाहाथे बिथांमोना हायो आं बेखौ माने रिक्वेस्ट खालामदो जाहाथे नोंथांमोना जिहेतु जोङो गोबां माने खस्थ' खालामनायनि गेजेरजों नैबे 5 बोसोर 6 बोसोरनि गेजेराव 5 बोसोर 4 बोसोरनि गेजेराव गोबां खस्थ' खालामनानै जोङो निउस पर्टेलखौ जों फोथांना लाखिदों आरोबाव निउस पर्टेलनिफ्राय जों सेटेलाइज खालामनायनि जोंहाबो सिमां दङ जोङो खौसेयै जोंनि बर' हारिनि हमनानै ला जोङो गोबां मानसिखौबो जोङो बासायबाय खायफा निउस चेनेलनि एसामिस निउस चेनेल बा गुबुन निउस चेनेलफोराव थांनानै जोंनि मानसिफोरखौ दाय हमनानै माने नोंथाङा करापसन खालामदो उमुक खालामदो तुमुक खालामदो नंथारिखौनो जाबसिनानै दाय फोजोंनानै जोंनि मानसिखौ खालामनो नागिरो जोंनि बर' मानसिफोरखौ बर' दैदेनफोरखौ जों गोबां मानसिफोरखौ बासायबाय बिथांखौ जुदि बेबायदि निउस खालामोबा जों उल्थायै माने बेबायदि नङा होननानै निउसखौ खालामो बा बिथांखौ जों बासायो दा बेफोरबायदि जों खामानिखौबो मावनानै जोंनि बर' हारिनि फारसे लिगेल जिथु राइट माने निउस जों बेफोरखौ माने होबोबाय थादों आरो माबाफोर जुदि गोरोन्थि नुयोब्ला नोंथांमोना जोंनि नाम्बार दङ वाट्सएप दङ बिथांमोना जोंखौ डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनो हागोन जे नैबे निउसआ रं जादों नैबेखौ ओरै खालामनांगौ होननानै बेखौबो आङो रिक्वेस्ट खालामबाय जोबथारनायाव माने साफ्रोमबो बर' हारिनो आङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय फैगौ समाव जाहाथे नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होगोन बेखौ आं आसा खालामनानै आं बेखिनियावनो फोजोबबाय।